Hello friends, what about Bodo info official YouTube channel AHSEC final result माब्ला मोनगोन and बेनिफ्राय AHSEC नोंथांमोननि कर्सआ बर' रावजों एग्जाम लिरनो मोनसिगोन फरायनो मोनसिगोन जोबोर मोजां गोग्गाथाव बर' हारिनि थाखाय दा मा साबजेक्ट थागोन आं बेखौ नोंथांमोननो डिटेल्सखौ लाबोदों and बेनिफ्राय AHSEC फर्स्ट इयार एडमिशन डिटेल्स नोंथांमोन लाना फैदों जाहाथे आन्दाया and बेनिफ्राय साबजेक्टखौ माबोरै बासिगोन नोंथांमोना एडमिशन लानायाव स' बेनि सायावबो आपडेट दङ बेखायनो जायफ्रा स्टुडेन्ट्स नोंथांमोना भिडिअखौ नायदो आरो हानायसेबां शेयार खालामदो जाहाथे थालाङि बायदि स' लोगोफोर गोबाव खालामा जों थांगोन अफिसियेल नटिफिकेसन नायगोन दा गोग्गाथावा बेनो बर' हारिनि थाखाय जे माखासे साबजेक्टखौहाय एबा जोंहा मिथिबाय जे जोङो बर' रावजों फरायनो हासिगोन एग्जाम लिरनो हासिगोन आरो मोजां पार्सेन्ट मोननायनि लामायाव नोंथांमोना चान्सखौ मोनबाय स' बेखौनो फोसावबाय AHSEC निफ्राय दा बिदिबा जों थांनो फै अफिसियेल वेबसाइटआव एन्ड बेनिफ्राय डिटेल्सखौ नायनोसै एन्ड बेजों लोगोसे जायफ्रा स्कुलाव नोंथांमोना साख्रि मावगासिनो दङ टिचार बेनिफ्राय स्टाफ नोंथांमोननि माखासे दङमोन देन बेयाव ओरैबायदि आपडेट फैबाय शिक्षा सेतु अखम पर्टेलनि गेजेराव 26 मेनिफ्राय जागायबाय 1 जुननि गेजेराव आपडेट खालामनांगौ प्रफाइल स' बेखौ नोंथांमोना जाहाथे बे पर्टेलनि गेजेरजों आपडेट खालामना लायो प्रिन्सिपाल हेडमास्टार बेनिफ्राय नोंथांमोना अल स्टाफ अफ प्राइमारि एन्ड सेकेन्डारि लेभेल स्कुल्सनि जायनाखि खामानि मावग्रा साख्रि मावग्रा दङ स' नोंथांमोना आपडेटखौ खालामनांसिगौ बेखौ जाहाथे थाबैनो खालामना लायो दानिया जों फैबाय AHSEC नि अफिसियेल वेबसाइटआव लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ बेनिफ्राय रिसेन्टलि मेट्रिक पास जानायफोरा माबोरै एडमिशन लागोन दर्पन एपनि गेजेरजों बा नोंथांमोना पर्टेलनि गेजेरजों जों बेखौ दानिया भिउ खालामसै अफिसियेल नटिफिकेसन बेयाव आं डाउनलड खालामबाय एन्ड बेनिफ्राय माबोरै जागोन डेट ओंखारजोब्बाय स' बेनो जाबाय नोंथांमोनाहाय एडमिशन लानो थाखाय नोंथांमोनाहाय लिंकखौ मोनगोन एक्टिभ 29 मेनिफ्राय लास्ट डेटआ 17 जुननि गेजेराव प्रसेसा जोबगोन आरो नोंथांमोना एडमिशन मोनगोन लास्ट फाइनाल प्रसेसआव दा माबोरै खालामगोन अफिसियेल वेबसाइटआ बेनो मोननै दङ डिसक्रिप्शनाव नोंथांमोना बेखौ नायना ला आं लिंकखौहाय डिसक्रिप्शनाव होना दोनदों जाहाथे चेक खालामनो हायो एन्ड बेनिफ्राय टाइमलाइनखौ जों नायोब्ला साबमिशना जागायसिगोन 29 मेनिफ्राय लास्ट डेटआ 9 जुननि गेजेराव एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि सिलेक्शन लिस्ट ओंखारगोन बेनो जाबाय 10 जुनाव अके बेखौ नायना लादो 2 नाम्बाराव दङ एन्ड 3 आव दङ पाब्लिकेशन अफ प्रोफेशनल सिलेक्शन लिस्ट ओंखारगोन 12 आव ओंखारगोन अके मिडनाइटआव ओंखारगोन एन्ड बेनिफ्राय एक्सेप्ट जानाया नोंथांमोना ओंखारगोन बेनो जाबाय 13 जुनावहाय एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना कनफार्म खालामनाय एडमिशना जाहैबाय बे अनलाइन जागोन 16 जुननिफ्राय 17 जुननि गेजेराव स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो एन्ड बेनिफ्राय सासे स्टुडेन्टआ गासै मोनबा कलेजावल' नोंथांमोना ट्राइ खालामनो हागोन बा साबमिट खालामनो हागोन बिनि बाराबा मोननाय नङा स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो जायनाखि AHSEC फाइनाल नोंथांमोना एग्जाम होनो थांगासिनो दङ कर्स लागोन नालाय AHSEC फार्स्ट इयाराव जाहाथे बे खामानिखौ मोजां मावो एन्ड AHSEC फाइनाल रिजाल्ट डेट ओंखाराखै दासिमबो जेब्ला ओंखारो नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन एन्ड बेनिफ्राय माखासे गाइडलाइन्स दङ बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना बर' रावजों फरायनो मोनबाय नालाय दाना साबजेक्टआ मा नोंथांमोना सेलेक्ट खालामनांसिगोन जेब्ला एडमिशन लायो स' बिदिब्ला जों नायगोन एन्ड बेनिफ्राय मोनसे NB दङ बेखौ जाहाथे नायना ला स' नोंथांमोना रेजिस्ट्रेशन प्रसेस फर सेसन 2023 एन्ड 24 विल बी स्टार्टेड इन द फर्स्ट वीक अफ आगस्ट बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो अके स' दानिया गुबै कन्टेन्टआव फैबाय बेनो जाबाय बर' रावनि थाखाय जोबोर मोजां जाबाय आरो लोगोसे बर' हारिनि थाखाय जोबोर गोग्गाथाव बेनो जाबाय AHSECआ फोसावबाय जे नोंथांमोना बड' मिडियाम अफ इन्सट्राक्शन्स नोंथांमोना बर' रावजोंहाय फरायनो हाबाय आरो बेखौ फोसावबाय 26 मेआव स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायना ला आरो कुइसन फैनो हागौ भाइभा टेस्टफोराव जे AHSECआ माब्ला बर' रावखौहाय बिजों महरै फोसावदों होनोब्ला 26 मे 2023 स' बेखौ जाहाथे नायो एन्ड बेनिफ्राय मा साबजेक्ट मोनखो नोंथांमोना बेनो जाबाय हिस्टरि जिअग्राफि इडुकेसन लजिक एन्ड फिलसफि दङ इकनमिक्स दङ अके एन्ड बेनिफ्राय पल साइन्स दङ एबा पलिटिकेल साइन्स एनभाइरमेन्टेल इडुकेसन दङ बेनिफ्राय मेथामेटिक्स दङ एन्ड बेनिफ्राय मोनसे सर्टेज होननाय मोनसे साबजेक्ट दङ स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायना लायो अके आरो नोंथांमोना बेनिफ्राय सेलेक्ट खालामनांसिगोन जायनाखि एडमिशन लागोन जे मा साबजेक्टखौ लायो लोगोसे इंलिस थाखागोन एन्ड ML बड' ML थाखागोन एन्ड बेनिफ्राय एडभान्स बड'आ बड' दंखायोमोन स' नोंथांमोना बे मोनथामनि अनगायै बेयाव होनाय गासैखौबो बर' साबजेक्ट नोंथांमोना फरायनो हासिगोन दा बेनोमोन आरो लोगोफोर दिनैनि बिग आपडेटआ जे नोंथांमोना बर' रावजोंहाय फरायनो हासिगोन बेनो जाबाय बुक्सबो मोनसिगोन बेनिफ्राय एग्जामबो होनो मोनसिगोन एन्ड पार्सेन्टखौ नोंथांमोना मोजां लानांगोन मिनिमाम 60% लाथारनांगोन मानोना गावनि रावजोंनो एसामिसफ्रा जेरै लिरनो मोनो फरायनो मोनो थिग बेबादिनो बर' हारियावबो दायो जाबाय स' नोंथांमोना जोबोद चान्स मोनबाय AHSEC फाइनाल इयारावहाय जाहाथे 60% नोंथांमोना मिनिमाम लानो हायो स' बेनोमोन लोगोफोर दिनैनि बिग आपडेटआ बे जाबाय अनलि आर्ट्स स्ट्रिमावहाय साइन्सनि नङा कमार्सनि नङा दे आन्दायनाङा अनलि आर्ट्सआवहाय बे साबजेक्टआ होनाया स' बेनोमोन बड' मिडियाम अफ इन्सट्राक्शन्स जाबाय स' दिनैनिफ्राय 26 मेनिफ्राय डिक्लेयार खालामबाय एग्जामाव फैनो हागौ भाइभा टेस्टआव स' नोंथांमोना माब्ला खालामदों होनोब्ला AHSECआ 26 मे 2023 स' बेनोमोन नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट